Hello everyone, welcome back to my channel. So my name Brahma. नोंथांमोनखौ गुबुन मोनसे गोदान भिडिअ हरबावनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौहाय एन्जय खालामगोन होननानै। लोगोफोर नै जोङो दायो दंफैयो बिजनि आमगुरियावहाय आरो माने जोङो गणेश फुजा हैनो होननानै थांदोंमोन आरो क्रिसानि बाबा आं ओमफ्राय बै जोंहा बिब' बिसोरबो गुमैजों फैदों आरो सानैजों माने जों फन हरलायनानै ज' लोगो लाहरलायनानै थांदों आरो जमायैहाय। ओमफ्राय जों प्रसाद आरि बावखांबाय ओमफ्राय फुजारिजोंहायबो खेबसे ज' होयो नालाय बिनि थाखायनो दसे जिरायनानै नेथ'बाय आरो जोङो। ओमफ्राय दा दसे थानानै फुजा आरि होनानै थांनोसै आरो लोगोफोर। आं न'निफ्राय भिडिअ खालामनो हायासै मानो होनबा बिराद हाखु दाखु जायोना खामानिया। फिसाजोनोबो खिचरि आरि संना जाहोबाय माबाय ओमफ्राय जगार खालामनाय मानाय बेयावनो दुगैनाय लोबनायावनो टाइम थांबाय आरो बिदिनो हाखु दाखु जानानै आङो जेबो भिडिअ लालायासै। ओमफ्राय सहैनानै सानबाय एसे शेयार खालामनोसै नोंथांमोननो होननानै ओंखायनो आं भिडिअखौ लानाय जाबाय। ओम शक्ति न इंद्र विद्वस्त्रव शक्ति बे खर'आ मा नांखो? नै ओमफ्राय लोगोफोर फुजा जोबखांनानै जोंनो प्रसाद राननो नागिरबाय आरो प्रसादखौ बयनोबो गावसोरनो रानना होयो आरो आराम माबाखौ प्लेटखौ लानानै आराम जिरायना थाबाय आरो जोङो बयबो लानानैहाय। ओमफ्राय प्रसादखौ बुट ओमफ्राय बे सबाइ नामा बिदिखौ एक्सट्रा बानायो आरो बिसोरो ओमफ्राय फिथाइ आरिफोरखौ एक्सट्रा बानायो गिदिर गिदिर हानानै आलदा आलदा बानायनानै आलदा आलदा रानो आरो ओमफ्राय लादुखौबो बे बयबो लांनायखौनो एसे एसे खांनानै बेखौनो रानो आरो जायफोर हैबाय थाग्रा मिन्थिखागोन आङो खोन्थालायला बेखौहाय। ओमफ्राय खिस्रिबो मोनजायोमोन आरो जोङोहाय थांनाय बोसोराव खिस्रिया उदै बुंजासे जाना फैदोंमोन आरो बेयावहायनो। ओमफ्राय एबारावहाय बिसोरो खिस्रिखौ बेलासियावसो बानायदोंनो आरो ओमफ्राय जों नेनो हायाखिसैना ओंखायनो प्रसादखौल' जानानै फैबाय आरो ओमफ्राय सोरबाफोर लाबोनो गोसोब्ला प्रसादखौबो बिसोरो हरदों आरो ओमफ्राय जोङो लाना फैयाखिसै जानानैनो फैबाय आरो। क्रिसियाबो बे सबाइखौ सोबनानै गारो आरो उख्रुबनानैथ' मन'लाङा बियो खुगायाव सोनोसै ओमफ्राय सोबनानै गारनोसै माने संख्रि लगायनाय नालाय बेखौ गोथाव मोनदों आरो बेलेगखौथ' बियो जायाखिसैनो फिथाइ आरि थालिर आरि थानायखौबो जायाखिसैनो आंहासो होबाय आरो नै जानाया। ओमफ्राय लादुआबो आंना मा जादों जानो लानायानो हायावसो थल थब गोलैना होबाय आरो केमेरा हमनाय मानायजों आख' फिख' जानानै ओमफ्राय बोरैबा थल थब गोलैबाय। ओमफ्राय आङो फिसाजोनो माने गथ'फोरनि मिस्थि होनायखौहाय क्रिसिया जायाखै नालाय आं बेखौ जाखाबायमोन आरो गोदै खुगाखौ दैहाबनाय मोनखाबायमोन आरो आङो ओमफ्राय आरो गोलैनानै होबावबाय माने जायगायाबो लेथ्राना गाग्लि गुग्लि तिलफार बनाय माबा मा होनो हा सिथाबजोब्बायमोन आरो थ' आङो जायाखिसै आरो बेखौ खुगाखौबो दैहाबनाय मोनखानानै प्रसादखौनो आरामसे जानानै फैबाय आरो। लोगोफोर नोंथांमोनहा सोर सोर गणेश फुजा होदों बा हैदों मन्दिरफ्राव थांनानै कमेन्टआव खिन्थाहरबानो जाबाय। ओमफ्राय जोंहा न'आव होआ आरो ओमफ्राय जोङो बाहेरायाव थांनानै हैयो आरो। ओमफ्राय नै लोगोफोर जोङो न'आव सफैबाय ओमफ्राय थेंक इउ स' माच आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय। नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनसिगोन। दिनैनि थाखाय बेखिनियानो दे लोगोफोर, बाय बाय।